हेलो फ्रेंड्स, वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेनसेबाव बरायहरबावबाय। दिनैहाय आङो बेसेबा गोबावनि उनावहायसो दिनैहाय वाक खालामनो फैलायबाय नैबे माबायावहाय राइडिं क्लाबाव, हर्स राइडिं क्लाबाव। ओमफ्राय नै आङो दा थाबायगासिनो, मानसिफोरबो मेरला दङ। ओमफ्राय भिडिअ बानायनो मोनिया गोबावानो जाबायमोन, बिनिखायनो एसे भिडिअ बानायनोसै साननानै बानायबाय। दा मानि एसे खामानि बिजिमोन, आलासिबो दङ। ओमफ्राय संनाय खावनायनि भिडिअबो बानायनो मोनाखै, रेसिपिफोरनि। ओमफ्राय जेरावबो थांनोबो मोनाखै, ब्लग भिडिअफोर बानायनोबो मोनाखै। बेखायनो दिनैहाय दसे सम बानायनोसै साननानै बानायनाय जाबाय ब्लग भिडिअ दिनैहाय। ओमफ्राय बे जायगायावथ' आङो फैबाय थाखायो आरो नोंथांमोनहाबो नुबाय थाखाबाय, थेवबाबो एसे नायलांदो आंजों लोगोसे। जायफोर बिथांमोनहा नुफेराखै, आंनि चेनेलाव गोदान नायफ्लांदोंबा नायलांदो आरो, ओरैनो थास्लायस्लाय सोरबाफोर ओरैनो फ्रियाव दङबा। ओमफ्राय दा बेलासि जाबाय, नै सानाबो हाबहां जाबाय। ओमफ्राय थाबायगासिनो आङो। ओमफ्राय बे राइडिं क्लासावथ' आङो थाखाया नालाय, ओरैनो जिरायनो बानानै आङो वाक खालामनोसो फैखायो नालाय। ओमफ्राय दा आङो थाबायगासिनो एसे मोदोमा सेमथोंसै आंनाबो थाबायैहाय मथिद्राय जाबाय। गस्लाफ्रानो जायगा थोलायिसो जासिगोन दा बावैनो, बेखायनो एसे सेमनायनि थाबायनोसै आङो। बेयाव फैबाथाय आङो गोसोखौनो बिराद मोजां मोनो, मानो होनबा बियो खुला जायगा, बार खोलो खोलो, बिराद मोजां वाक खालामनो। आरो गैयाब्ला बे जिउआ सुखान्दा, सोरां नों आंनि गोसोआव खोरोमनि। थाइनै मेगनाव अननाय नोंनि दैमु जाना बोहैयो, फुंनि मोनानि गोरबो लैथोआव थाजिम खालामफैयो गोसो गोरबो। सब ठीक ठाक? चिट्ठियाँ लिखना तो तुझे याद भी नहीं रहता। वैसे आज 11 फरवरी है, तुझे याद भी है?